खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव इउपिपिएल बिजेपि गोरोबथा खालामनायनि बागै दासिमबो सावरायाखै बुंदों प्रमद बर'। आसामनि मोनसे रायजो सभा मासिनि थाखाय उफेरा बिसायख'थिनि खालार फोसावबाय। गिबि मन्थ्रिनि मेलाव लांनाय बिरियानिया गुवाहाटीनि राजा रेस्टुरेन्टनि। नरेन्द्र मोदीआ आसामाव गुबुन गंनै मेडिकेल कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसंफैगोन। रायजो दल आरो एजिपिनि गोरोबथाया थि जाबाय। मार्च दाननिफ्राय आसामाव मोब्लिबारि रेल खारसिगोन। संग्रा गेसनि बेसेन बांदों। लाइमोन लिरथुमनायनि खथा व्हाट्सएप ग्रुप आरो बादारि डिजिटेल मिडियानि गोख्रों नाजासोमनायाव मैया जायख्लं एप मेगाजिनआ फोसावजाबाय। केरेला ब्लास्टार एफसीआ मैया मुम्बाइ सिटी एफसीजों आईएसएलआव फेजेनजादों। गोदानै फैनो गोनां अनुभव सिन्हा आरो आयुष्मान खुरानामोननि कम्बिनेशनखौ फिन नुनो मोनफिनसिगोन। दानिया आबुं रादाब। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिनि थाखाय आसामनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरानो जानजि खाफ्राबाय। नाथाय बिटिसिआव जथायारि सोरखार दानाय इउपिपिएल आरो बिजेपिआ दासिमबो गोरोबथा खालामनायनि बागै मोननै दोलोजों अफिसियेलि सावरायनाय जायाखै होननानै बुंदों बिटिसिनि गाहाय आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। प्रमद बर'आ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल बिजेपिआ खौसेयैनो बिसायख'थि गेलेगोन। नाथाय इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव गोरोबथा खालामनायखौ लानानै दासिमबो अफिसियेलि सावरायनाय जाथ'वाखै होननानै प्रमद बर'आ खौरांगिरि मेलाव बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि राङारि सावस्रि सोलोंथाइ आरो पिडब्लिउडि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै आसाम रायजोआरि बिजेपिनि गोबांसा दैदेनगिरिफोरा फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव जथायै सोरखार दानाय बादिनो खौसेयै बाहागो लागोन होननानै फोसावबोदों आरो बुंबोदों। आसामाव लांदां जानानै थानाय मोनसे रायजो सभा मासिनि थाखाय उफेरा बिसायख'थिनि खालार फोसावबाय भारतनि बिसायख'थि आय'गआ। बिसायख'थि आय'गआ फोरमायनाय बादियै फैगौ 1 मार्च खालार खालि आसामनि लांदां जानानै थानाय मोनसे रायजो सभा मासियाव उफेरा बिसायख'थि खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि बिपिएफ दोलो नागारनानै बिजेपिआव हाबहैनायनि सिगां बिपिएफनि बारग' मावफुं आफादगिरि बिश्वजित दैमारिया थांनाय 2020 मायथाइनि नभेम्बर दानाव गावनि रायजो सभा मासिखौ नागारनायनि उननिफ्रायनो आसामनि मोनसे रायजो सभा मासिया लांदां जानानै दङ। बिश्वजित दैमारिया नागारनाय आसामनि बै मोनसे रायजो सभा मासिनि थाखाय फैगौ 1 मार्च खालार खालि उफेरा बिसायख'थि खुंनाय जागोन आरो बेनि थाखाय बिसायख'थि आय'गआ लाहार फाहार खालामदों। रिपर्टनि बादिब्ला आसामाव लांदां जानानै थानाय मोनसे रायजो सभा मासियाव देरहानो थाखाय 51% भट एबा मोन 64 भट मोननो नांगोन। नाथाय आसामनि मोनब्रै एमएलए मासिया लांदां जाना थानायखौ नागारोब्ला मोन 60 भट मोननो नांगोन रायजो सभा बिसायख'थियाव देरहानो थाखाय। डिफुआव खुंनाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि मेलाव बिस गोनां बिरियानिखौ बबेनिफ्राय लाबोआमोन बेखौ मिथिबाय। गिबि मन्थ्रिनि मेलाव निसा गोनां बिरियानिखौ गुवाहाटी नोगोरमानि राजा मुंनि रेस्टुरेन्टनिफ्राय लांनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो बिथोन होबाय। नाथाय डिफुनि मेलाव गुवाहाटीनिफ्राय मानो बिरियानि लांखो होननानैबो गोख्रों सोंथि सिखांदों। मख'नो गोनांदि मंगलबार खालि डिफुआव खुंनाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सुबुं थुबुरमा मेलाव बिस गोनां बिरियानि जानानै सा 100निबो बांसिन सुबुंफोरा हरखाब जब्रायाव गोग्लैदोंमोन। बेनिनो गांबुरा बे मुंनि सासे सुबुंनि जिउ गोमायो। बबेखानि गिबि मन्थ्रिनि मेलाव निसा गोनां आदार जानानै सुबुंनि जिउ गोमालायनाय जानाय जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ फैगौ 7 फेब्रुवारि खालार खालि आसामाव दावबायफैगोन। गाहाय मन्थ्रिया 7 फेब्रुवारि खालि आसामाव फैनानै गोदानै लुफुंनो गोनां गंनै मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि अन्थाइ खुन्थिया गायसंफैगोन होननानै फोरमायदों आसामनि गोहो गोरा मन्थ्रि आरो नेडानि लिंथुमगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।
बेजों लोगोसेनो गाहाय मन्थ्रिया आसामनि राजा लामा आपग्रेडेसन खालामनाय बिथांखिखौबो बेखेवगोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि मदिया 7 फेब्रुवारि खालि बिश्वनाथ जिल्लानि ढेकियाजुलियाव फैनाय समावनो बिश्वनाथ आरो चराइदेव जिल्लायाव बानायनो गोनां गंनै मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि अन्थाइ खुन्थिया गायसनगोन। बबेखानि बे समावनो आसाम मेला बिथांखिखौबो बेखेवनायनि बाथ्रा बुंदों मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ लोब्बा लानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बेयो नैथि आसाम दावबायनाय जागोन। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय मोननै गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जा रायजल दल आरो आसाम जातीय परिषद सुंद'यै एजिपिनि गोरोबथाया थि जाबाय। मोननै दोलोनि गेजेराव गोरोबथाया थि जानायनि उनाव दिनै रायजल दलनि आफादगिरि अखिल गगैखौ गुवाहाटीनि मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव लोगो हमहैनायनि उनाव एजिपिनि आफादगिरि लुरिन ज्योति गगैया बुंनाय बादिब्ला रायजल दल आरो एजिपिनि गेजेराव इसिङारि गोरोबथा जाबायब्लाबो दासिमबो अफिसियेलि फोसावथ'नाय जायाखै। बबेखानि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव एजिपि आरो रायजल दलआ हादरारि दोलोनि हारियारि खान्थिनि हेंथायै जुजिगोन होननानैबो लुरिन ज्योति गगैया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मिथिनो हानाय बादिब्ला लुरिन ज्योति गगैजों लोगोसे एजिपिनि गाहाय नेहाथारि जगदीश भुयायाबो अखिल गगैखौ लोगो हमहैदों। सा सानजा सिमनायारि रेलवेआ आसामारिफोरनि थाखाय मोजां खौरां लानानै फैदों। फैगौ मार्च दाननिफ्राय आसामावबो मोब्लिबारि रेल एबा इलेक्ट्रिकेल रेल खारसिगोन। बबेखानि मार्च दाननि जोबनाय फारसेनिफ्राय आसामावबो मोब्लिबारि रेल खारसिगोन होननानै सा सानजा सिमनायारि रेलवेआ फोसावदों। रङिया डिभिजननि सिङाव निउ बङाइगाव सांसारि आरो निउ बङाइगाव जगिदपा स्टेशननि गेजेराव मोब्लिबारि रेल सिबिथायखौ जागायसिगोन। मख'नो गोनांदि मोब्लिबारि रेल थिसननाय लोगो लोगो सोदोब आरो बार गुबुंनाया बाङाइ जागोन। बेजों लोगोसेनो मोब्लिबारि रेल दावबायारिफोरा जोबोर खम समनि गेजेरावनो थांनो गोनां जायगायाव सौहैनो हागोन। बेखौबो मख'नो गोनांदि आसामावबो मोब्लिबारि रेल गारि थिसननो थाखाय रङिया डिभिजनाव लान्थ्रियै खामानि सोलिगासिनो दङ। पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेना बाङाइ जागोन होननानै सरासनस्रा नोगोरारिफोरा नेनानै थाबाय थानाय समावनो संग्रा गेसनि बेसेना बांदोंसो। दिनै फिन खनसेबाव संग्रा गेसनि बेसेना बांदों। बबेखानि दिनैनिफ्राय संग्रा गेसनि बेसेना 14.5 केजि लिरथायनि गंफ्रोम सिलिन्डाराव 25 रां बांदों होननानै मिथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि मिरु सोरखारा 2021-22 मायथाइनि राङारि बाजेट थिसननायनि उनावनो संग्रा गेसनि बेसेना बांदों। बबेखानि संग्रा गेसनि अनगायैबो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनाबो बांनायनि इसाराखौ मिरु सोरखारा थिसननाय राङारि बाजेटआव मोननो हायो। मानो होनोब्ला पेट्रल आरो डिजेलनि थाखाय मिरु सोरखारा आलादायै टेक्स थिसनदों। जायख्लं एप मेगाजिनआ मैया फोसावजाबाय। दिनैनि डिजिटेल मुगाखौ नोजोर बोनानै बुहुमनाङैनो ई-बिजोंनि जांख्रिखांनायाव बर' थुनलाइखौ एसेबाबो बै लामाजों सिबिनो होननानै जायख्लं मुंनि एप लाइसिया जोनोम जायो। जाय लामाया गोरलै आरो जाय लामाजोंनोखि गासैबो बर' थुनलाइ अनसायगिरि सिबियारिफोरा उदाङैनो बर' थुनलाइनि हादाबाव हान्थिनो हायो, बेनो जायख्लंनि गाहाय थांखि। मोनथिनाय बादिब्ला बेयो मोनसे 10 सानारि एप लाइसि। बेयो लाइमोन लिरथुमनायनि खथा WhatsApp ग्रुपजों लोगोसे बादारि डिजिटेल मिडियानि गोख्रों नाजासोमनायाव मैया फोसावजाबाय। सुजुआफोरा फोरमायनाय बादिब्ला बेहाय खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल', सल'मा, फेस्ला, लाइजाम, ई-बिजाब, गोरलै गियान, फरायथिनाय आरो बर'नि गोदान गोजाम लिरगिरिफोरनि सिनायथिजों लोगोसे बिसोरनि फोसावजाखानाय बिजाबफोरनि मुं फारिलाइबो फोसावगोन होननानै फोरमायदों। आरो बेहाय गासैबो लिरगिरियानो लिरबिदां दैथायहरनो हागोन होननानैबो मोनथिहोदों। बेखौ बाहायनो थाखाय बाहायगिरिया प्ले स्ट'रआव हाबनानै PUB बादारि डिजिटेल मिडिया थुनानै नागिरब्लानो बाहायनो हागोन आरो साननैसो उनाव प्ले स्ट'रआवनो जायख्लं लिरनानैबो बाहायनो हासिगोन होननानै फोरमायदों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISLआव मैया मुम्बाइ सिटी FCआ केराला ब्लास्टार FCखौ गल 2 बल सोनो हानानै केराला ब्लास्टार FCआ मुम्बाइ सिटी FCजों जेननो गोनां जादों। मोनथिनाय बादिब्ला केराला ब्लास्टार FCआ मुम्बाइ सिटी FCखौ गलसेल' बल सोनो हादोंमोन। मख'नो गोनांदि केराला ब्लास्टार FCआ गोबांथार खाबु मोनदोंमोनब्लाबो मुम्बाइ सिटी FCखौ गल सोनो हायाखिसै। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दिनै नर्थ इस्ट इउनाइटेड आरो ग'वा FCनि गेजेराव गेलेनाया जागोन। बे गेलेनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन।
अनुभव सिन्हा आरो आयुष्मान खुरानामोननि कमिटमेन्टखौ फिन आरोबाव खेबसे नुनो मोनबावसिगोन। मोनथिनाय बादिब्ला मुंदांखा सावथुन दिहुनगिरि अनुभव सिन्हाया गावनि फैनो गोनां सावथुनखौ फोसावबाय। बे सावथुननि मुङा जादों अनेक। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आर्टिकेल 15 आव गोबांसा नायगिरिफोरानो आयुष्मान खुरानानि फाव खालामनायखौ जोबोरैनो बाख्नायदोंमोन। मोनथिनाय बादिब्ला जाय रोखोमै सल'नि आखु दानायफोरखौ दिन्थिदोंमोन बेवहाय अनुभव सिन्हानि मोनदांथिनायखौनो दिन्थिनाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। अनुभव सिन्हाया फिन आरोबाव खेबसे नायगिरिफोरनि सिगाङाव गावनि आनजाद नायनाय आदबजों लोगोसे फैफिनसिगोन। मोनथिनाय जायोदि फैनो गोनां सावथुनाव आयुष्मान खुरानाया जासुवा मुङै फाव खालामगोन। बेजों लोगोसे आयुष्मान खुरानाया गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव अनुभव सिन्हाजों लोगोसे सावगारि फोसावनानै अनुभव सिन्हाजों आरोबाव फिन खेबसेबाव फाव खालामसिगोनखौ लानानै गोबांथार बोदोर जानायबो फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।